dengan ko sila ito lumakas. Kaya iya penuh. Lại lên ăn bữa đúng à khơi thật là cô như vậy cô nó hát vậy luôn sao vậy nó bảo sao không apa kumpulan anak muda doha yang mau doha bukan doha yang doha yang bimase kita kena cong nama doha ni cong Kung ni sirong kung kena song da ayay bima kung ga jumna umara ni jana nei nei hakidang kabidang ayay bobe jagayaw nei susuguti nagano kor nei beda na so na wayo ibanchi dan nei nang go bi thang go de nei ayo nang go chi nang go jana nei bi bla de nei nang go aya pa ji bu ni try on nei per ko na jang jai mini khai nei nang go de nei the rai ko bijang na go rong jana nang go de nei chong chi ra ka thang chi de nei ayo nengko denai wanai berjeng japuri rong jana ko thena ki jeng nengko dene ayo mau pung di kalam langgan bini kaine ayai bima nengko ngasun kedanai jamna tunna ko denai rong tutune ketani jar kal dakai Agda hai dong se agrang kaila sabla gun berbrakha jiras putra kandra sadani gali gali apa moras gongga manasu sari jemur puli puli bagra ja sutori baseng Kajang dong se kondori sing okong kayau tutang giri pulang giri kangna yukune puting dungon ayo nengku dong se nei berja dong se kajang ataro kajang Angkat dengan bideng ayo nengku nei tunani tunggu jeng rong de klang dam diko koronangku thima nangku jiu nangku bang nangku bodeni se ayo nengku bodhe ag jamjai akai kangya kai kabiya kai kunane ka bo ka nagla ka dau ka kapikan inai unaga jagan ayo nengku ayai rai pukri puri pukri berai bandu buri bande berai dong bandu bini deja pukri dong ayo dong se bauna nunga bini deja dora bini dong ita dua tulis nang sinabu bin dai bathau thombo bi hong nai ke tak te be ko na sa ali me ni sa be ni lo sa doha ya apa beri bathau kelas segini tujuh tujuh bukan sebelum meja kata kata ni ko kata phana bodani hangkai deng ka bideng aphana bodani bobi ko hurati som je nengku tene paune je sunji ko tin ko no ko sila ki o man ko de ya ba so do ya li mo so
Ayo nengku apa kedeng kaji deng besen bali baiji nengku dau ma dau sajeng biar janai dau ma dau sama ta beli kau nei poro nangku tai ma nangku jiu nangku ayo kedeng Kotaya kai samjaya kai kotaya kai kapia kai kena dei nengku dam sabi sa are kauri ayo nengku poro deu si giri nengku deng sabila kujaya baguma sigma kalam gan atini kodom akani kodom Ayo nenggo dam nai ayo di gudam sapani sayo dam nai de nai nenggo bokumuan inai unagari jagan apa nenggo dani nenggo bukan bali baiji ko dene je ko se santala thala nenggo majani prai nenggo ko ni ko ba poturi na jogi di bra ayo nenggo dari ne ko ni ko ba ko poturi ko na na nei bra nei la ne tha kai tinla ko tin de ka jeli ra oram jang kla jora siang Ayo kundung oyai namai na nenggo dane rungja burungjana kau ni kau mau poturi kau kenan la nai nenggo ayo pa di bi kau puja kau nagan Omla nenggo ayo bedeng kat bedeng ko tai deng sai omla nenggo malang jura kau se sejia men nebla nenggo abu bre raja sirwen si pung jura kau se sejia men nebla nenggo abu ura mendagan le seji lang demen Kau lima jura kau sensi aman nebla nenggo abo kaju kamraya sensi landemen Murni genang dakal tungri apa neng sensi nai nai bau ne boro dipsigiri ai jabanai men bai so mau abai men bari siklaya ne den nai perbakau kunjim nemen Ombla nenggo kedeng kabideng apa साजायगासिनो आरो ना औ बे साजायबाय मोनबेसे सिन होगोन बेखौहाय ओमफ्राय गासै मा जायो 16था 16था बे गाहायनि बेरा हेबनायाथ' जेबो माबा गैयाना समायनायनि जाहैबाय ना जोंनाथ' समाय माने जोंना मोनसे फारौ मेगन थायो आरोखि बे बाना दखाना स्ल' थांगोन आरो जोंना बे बान दङ ओमफ्राय नैबे बिलाइ बायदिया मा बिफां बे मोदाय खांख्ला हो मोदाय खांख्ला मोदाय खांख्ला औ एसे दोनथ'नोसै नागिरदों जोंहा बैहाय जोंनाबो खबरनानै जायो
नोगोन न'खराव आफा सन्जय बोथोर नोगोन न'खर नोंगौ दिनै बाव जेबो मानि थाखाय जे नोंगौ दिनै आफा नोंनो बर नोगोन न'खर सिला गेजेरावबो थांखि बायदि आफा सिबिजानो लादों आय' नोंगौ दिनै बावनो अब्ला नोंगौ दिनै गोजोर बोनसार खालामगोन आफा नोंगौ ब्रह्मबुद्धखौ खालामगोन अब्ला नों आफाया देरहासारखौ गथाय हरनांगोन दे आफा Ada aku bisa sudah. Laki-laki pas lagi mbak, dengan dos laki nggak bisa bisa. दिनै अननाय गोरनांगौ रोजा रोजा नोंसोर आइ आफा आबै आबौ नङाबा जोंहा जेबो राहा गैया नांगौ दिनै सोमजिला बोथिनो आथिनि गुदुम आखाइनि गुदुम नोंगौ दिनै बर' कालचार बर' निथि बर' हारि खांबाय खोथा नोंगौ दिनै बर' आसामनि गिदिर फिसानि सैथ' फोरमानफाथ' नांगौ नोंसिनि अननाय दिनै नोंखौ आफा नोंसिनि अननाय गैयाबा नोंसिनि दाय फिसा गोरोन्थि मा भुल दिनै आग्रामाया जानानै थायो नोंसिनि अननाय गैयाबा आथिनि गुदुम आखाइनि गुदुम Laki-laki 5 लाख 10 लाख लादोंमोनलाय माखौ लानो होनदोंमोन आदाया खुलुमनाय खेबसे गेलेगोन दहाय आफा बोराइ बाथौ सेथि बाहागोआव दिनै नोंखौ द' बाहागोआ दिनै खुलुमनो फैबाय आफा 3 बाहागोआ नोंनि दिनै उथारनायाव थांबाय अब्ला 3 बाहागोखौ दानफैबा दिनै नोंखौ आयं जे सन्जयफोरनि सायाव 3 बाहागोआ थायो अब्ला नोंखौ दिनै 3 बाहागोखौ नों आफा दिनै बारदै अर लानानै नोंखौ नों आफानि रेखा मोनथामै जे देरहासारखौ गथायलांबाय आफा नोंखौ दोहोदो मैदो फाथाल थाखोना खुलुमनायखौ थांखि बोर होनाय अननाय रोजा रोजा दोहोदों अब्ला नैथि खेबाव जे गेलेफु गेलेलांबावगोन आफा नोंखौ दिनै नांगौ नोंनि अननाय नों गैयाबा दिनै जिब जिबन एबा बिश्व हरिनि लाखि लाख 15 लाख 30 लाख खुलुमजोबनायानो जाबायदां मोनसे बै ओरै फैबाय आरो मोनसेया बावै मोनसे थाबाय दहाय आफा बोराइ बाथौ नोंगौ दिनै आरो नैथि बाहागोआव जे नोंगौ नोंनि बाहागोआव 1 बाहागो थाबाय सन्जय बोथोरनि बाहागोआव दिनै नोंगौ 8 बाहागोआ दिनै नोंगौ खुलुमनायखौ लाबाय अब्ला नोंगौ 1 बाहागोखौ दिनै लानोब्ला दिनै नोंगौ 7 बाहागो थायो दिनै बेयावनो होदों सानथि खुलुमनाय खावलायखौ दिनै गथायबावगोन अब्ला दहाय आफा बोराइ बाथौ दहाय आइ मालिक दहाय आफा मरजा आफा सन्जि दहाय आइमा बिश्व हरिनि लाखि लाख 25 लाख 50 लाख मोनसे ओरै नैबे खुलु ओरै माबानाया सानजानियाहाय गरसे गरनै गरथाम दां गरथाम
जोनोम मोननाय लोगो लोगो
नांगौ बायदि मोनथामबो लायो लामानि गेजेराव मावफुंजोबनो हायालायब्लाबो नामा लेखा समनिफ्रायसो थोर बोथोर दिन्थिनानै दाराव आरो फाननि गेजेराव गावनि गाव इयुननि थाखाय नांगौ बायदि लायो लामानि गेजेराव थाबायनाय आरो सोलिनो हानाय अननाय आरो गोहो सुक्ति होनाय सानथौ आरो बाथौफ्राबो आंनो जानाय दैसा दा नों गथ' फिसाया नैबे जिउ खालाव आरो जोनोम मोनसेया खाफालनि हांगो हाबा बिबारनि गोजाननि गेजेराव ना गैयालासे सि गैयालासे सिखिरि जे जाथा गंनैजों खांफा जराजों खौरिसा सुबु बायदि बर' खन्थाइ बर' निथि बर' दिवसिगिरि महरै दार आरो फार साखाफोरा खाफाल संगसे जे खुंफुं आरो दैफुं दावबायसा देहासार अननाय गोहो सुक्ति होना सानथौ आरो बाथौ गैयानो आंनो जानाय लैजा आंनो लैजा जे सारि आलिनि गेजेराव दानसां आरो सोरां अन बुंहरसारि सोरांजों मिथिंगा महरै रायलांनाय लाइजा फाथालिनि गेजेराव थालिर हाथा थालिर जरा गय जरा फाथि जरा गय खिलि फाथै खिलि आलु मुथा गोसारै सारि आलिनि आइलिन आग्रां कैलास आफाखि बोरफोरा हाजिरे राजपुत्र राजखान्द्रा सानजानि आलि बोराय आलि बुरि महाराज गंगार सारि जोमोन बुरि बाग्राजा सुग्रि बासुमतिनि गेजेराव गावबागावनि माबुलि बहु फाथै बोना गोजोना गुरैना गेलेनांनो हाना अननाय आसिबार बोर सारस्रिनाय सानथौ आरो बाथौ बोराया आंनो जानाय लैजा आंनो दान्दिसे थाखाय बे गथ'सानि जिउखौबो आखुमानो आं बिदाय लैजा नों गथ' फिसा गेलेलांनो हानाय लैजा हानाय
우리 당근 Tonani aliyau berdeng kangkla jora-jora sakul jadi bari berahon mon cari gedeng ayo baune apa muaras langkong bilai gedani terdeng Midingga mohore patali gedeng koi jora-jora pati jora-jora koi kili pati kili tekuci kata tekuci jora-jora tekuci ngati gedeng Alamutan ira kena raja tangka raja bingkoa Cilingkung diri kawan dulu baca kita baca ramdan bilkal dong ayo Ayo dong say karja buru karja yai dong say nai abo takura berai karja ayo bong abura menda karja dong say bong abo takura berai dong
जानांगोनलै बावनो थांदों फिसा गुरुआ थैयो शिशुआ थाला आंनो साननिगिरि सानजा बुहुमनि गिबि राजा रां बारि सुरिया बाथौ बोराया आंनोलाय फिसाफोर जागोन दे सिखाखौ दोनादो गोदना हमना थैखौ हरगोरखा नांलाया दा बुराबो दे अरा गोमोरगोन 200-300नि दाउला खासिखौ माबा देग्रा हाब बिसौ गानानै जाबाय थानांगौ माबा गावसो लाबाय नामा Kuri dau te nau ai, kuri dau te nau. Te lưng ai câu ai, te lưng ai câu. Đừng ngờ vui se ai, đừng ngờ vui se. Da bao ai, da bao ai, da bao đâu quay đâu. Ai kuri dau te nau. Te la na nơi ai, te la na nơi. Cứ ta hơn ai câu ai, cứ ta hơn ai câu. Da bao ai, da bao ai.
Come,
Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
नोंखौ दिनै बनायखौ सोलों गोदान सिरिज नोंखौ दिनै बडेबोनिफ्राय नरमाव फैदों नोंखौ दिनै नोंखौ दिनै 이신고나니 서울가세 신고나니 지가세 내고소에 나시 아유 세봉나무리야 눈콩이 나네야야 눈콩이 나네 나동아예
Eksi. Pas. Hei, jadi.
खिथालांबावाखिसै बोराया खिथालांबावाखिसै गैला जोब्बाय खेराय जोब्बाय गैला एखमबा आदा दंमोनलै सम हा ओइ बेखौ लायो लांदो होखालायखानो आसा बिदि दांनाया माबायदि जायो लोंनायनानै नायनाय बिदि खुरि दावखिनाव ओरै होनायखौ माबायदि लोंनायलाय होनबाय ग'आव लोंबाय ओइ लेंनानै होयोसैमोन दालाङाव फानबारियाव बे समाव गोदान जों बिराद जुवान बाथौ बिसार दौदिनियाबो बे दख'ना खावसे गानना मोसादोंमोन नालाय लास्ट खेराय बे जोबथाबाय बायदि बिदाय बे खेराइ आफादनिफ्राय जोबथा खेराइयाव मा होयो जोङो बेखौ मा होनो खाम हगारनाय खाम बिदाय सोरबा देउसिनि सोरबा दामगिरिनि सोरबा थुंग्रिनि बेखौ जों गथायनानै दिनै जों बेखौ सनमान लायो आरोखि दा बेखौ सनमान लानानै थांबानो जोंहा जोबजोब्बाय आरोखि खामानिया जोब्बाय दा बे बिदाया बेनि जोबथा आरोखि हरसेनि बिदाया बेयावनो हरसेनि बिदाया दिनै जोबथाबाय नैबेयावनो दा जों बेखौ बिदाय लानानै थांबानो जों जानांबो लोंनांला बे जोबथाबाय आरोखि औ जों थांनो नागिर औ बेनो लास्ट खेराइया बेनो आरोखि माने जोङो दिनै हरसे माने मोसाखावरिनानै दौदिनिजों मोसाफानानै खस्थ' मोनफानानै दिनैहाय जोंनि बेखौ बे जाहैबाय जोंनि खाम आरो थुंग्रि जों बेखौ बिदाय होनाय मारै बिदाय होदों बा जथा बेनि जों बिदाय होनाया मारै बिदाय होदोंबा जों बेजोंनो हरसे मोसादोंमोन नालाय दा बेनि थाखायनो जों बेखौ बिदाय होदों दा बिमागुरु आफा जानागुरु बिसोरो मा रोखोमै जों मिथिया बिदाय लाबाय बयबो सिङाव थांबाय जानाय लोंनाय जों मिथिया लामाखिसै